आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आं नोंथांमोननो मोनसे डिजिटेल आपडेट लन एप्लाइनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथांनो इमारजेन्सि खामानियाव फैसानि गोनांथि जायो, नोंथांनि आखायाव फैसा गैया, नोंथाङा गुबुननियाव बियाबासिनो नोंथाङा हारसिंनो मबाइल एपजों नोंथाङा लन लानो हायो। आं लोगोसे दाख्लैबावै नोंथांमोननो ब्रान्च लन एपनि बागै नोंथाङा बेनिफ्राय बोरै लन एप्लाइ खालामनानै लन लानो हायो आं बेनि आपडेट होदोंमोन। आं बेयाव मोनसे लिंक होदोंमोन। बे लिंकजों 300निबो बांसिन मानसिफोरा दासिम लन मोनबाय। जुदि नोंथाङा बेयाव दासिमबो ब्रान्च एपआव लन मोनाखै, अब्ला नोंथाङा नैबे PayRupik होननाय मोनसे एप, नैबे PayRupik होननाय मोनसे एप, बे एपजों नोंथाङा इजियावनो लन मोननो हायो। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा लिंकनि थ्रुयै थांबा इजियावनो लनखौ मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा लनखौ इमारजेन्सि नोंथांनि खामानि नोंथाङा बबावबा बाहायनो गोनां इमारजेन्सियावसो नोंथाङा लनखौ लाबानो जाबाय। मानो होनब्ला बिनि नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों टार्म्सआ जोबोद खम जायो। नोंथाङा बेखौ 14 डेजनि थाखायल' नैबेयाव होदों। आंनो नैबे 1300 बिखिनिखौ जुदि आं बेखौ टाइमाव सुख'योब्लाथाय नैबे 12,000 आं बेखौ मोनगोन नैबे 241 डेजनि थाखाय। आरो जुदि बेखौबो टाइमाव सुख'योबाथाय नैबे 15,000खौ मोनगोन 241 डेजनि थाखाय। बेफोरबायदि बेयाव लिमिटखौ बारायलांबाय थायो। बे एप्सखौ नोंथांमोना इजियावनो बाहायनो हागोन। बेयाव जेबो गिनांगौ खोथा गैया। बेयो RBIनि रेजिस्टार गोनां आरो लोगोसे बे एप्सआ आसामनिनो। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन। नैबे एकाउन्टआव थुनानै बिनि डिटेल्सखौ नायनोबाथाय नोंथाङा नैबे एबाउटआव क्लिक खालामबानो बेयाव नोंथाङा गासैबो डाटाखौ नायनो हागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनखादों नैबे आमिनगाव, नैबे गुवाहाटी कामरुप आसाम 781031 नैबेयाव नुनो मोनदों। बे एप्सआ आसामनिनो। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेडबा बेयाव इजियावनो लनखौ एप्लाइ खालामनानै नोंथाङा लानो हागोन। जुदि नोंथांनो अबथिरा इमारजेन्सि खामानियाव नांगौबासो नोंथाङा लनखौ लानानै बाहायबानो जाबाय आरो टाइमाव सुख'बानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि बे लनखौ जोङो बोरै एप्लाइ खालामनो। दानिया नोंथाङा लिंकआव थुनानै लनखौ इजियावनो नोंथाङा नैबे प्ले स्ट'राव फैनानै डाउनलड खालामनो हागोन। नैबे PayRupik इन्स्टेन्ट पार्सनेल लनखौ। लोगोसे नोंथाङा हारसिङैबो गुगोल प्ले स्ट'राव फैनानै नोंथाङा बेखौ इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। आं अलरेडि बेखौ इनस्टल बानायबाय। दानिया आं बेखौ अपेन बानायनानै नोंथांमोननो एप्लाइ खालामनानै देखायगोन A to Z। नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया आङो बे एप्सखौ अपेन बानायबाय। एप्सआ बेबायदि गेवगोन नोंथांमोना नुनो मोनदों। गिबियावनो नोंथांनो बेयाव लनखौ प्रभाइड खालामगोन 1,000निफ्राय लानानै नोंथांनो बेयाव 20,000लागै नोंथांनो बेयाव लनखौ होगोन। नोंथाङा बेनिफ्राय इजियावनो लनखौ लानो हागोन। बेयाव मोनथाम स्टेपाव नोंथांनो लनखौ होयो। गिबियावनो नोंथाङा बेयाव स्टेप 1आव नोंथाङा फुल नोंथांनि डिटेल्सखौ होनांगोन। लोगोसे नोंथांनि आधार कार्ड, पान कार्डनि गोनांथि जागोन, मबाइल नाम्बारनि गोनांथि जागोन। लोगोसे नोंथांनो बेयाव लगे लगे 1 मिनिटनि गेजेरावनो लनखौ प्रभाइड खालामनानै होगोन। दानिया नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड खालामनानै अपेन खालामबा बेबायदि गेवगोन। दानिया नोंथाङा नैबे गेट माइ लनाव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि। दानिया आङो बे गेट माइ लनाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे एप्लाइ नावआव क्लिक खालामनांगोन। नैबे एप्लाइ नावआव नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होनांगोन नोंथांनि। नोंथाङा बेयाव गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायना होबानो जाबाय। आं दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायना होनोसै। दानिया आङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होबाय। नोंथाङाबो नैबेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबानो जाबाय। दानिया नैबे एप्लाइ नावआव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दानिया बे एप्लाइ नावआव क्लिक खालामसै। एप्लाइ नावआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि मबाइल नाम्बार होनायाव नैबेयाव मोनसे OTPखौ नोंथाङा बहायना होनांगोन। नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP मोनसे हरगोन आरो नैबे बक्सआव टिक खालामनांगोन। नोंथाङा नैबेयाव OTPखौ नैबे बक्सआव बहायबानो जाबाय। नैबे इन्टार OTPआव आं दानिया बेयाव OTPखौ बहायनानै नैबे रेजिस्टाराव क्लिक खालामना होबानो जोंनि मबाइल नाम्बारा रेजिस्टार जागोन। जों दानिया बेयाव बानायनोसै। दानिया OTPखौ बहायनाय लोगो लोगोनो बेबायदि खिथिगोन। नैबेयाव एग्रियाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि। आङो बेयाव एग्रियाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि पासवर्डखौ सेट खालामनांगोन। नैबेयाव नोंथाङा मा पासवर्ड दोनो नैबेयाव लिरबानो जाबाय बेफोरबायदि। आं दा बेयाव पासवर्डखौ क्रियेट खालामनानै बेयाव लगइन खालामनानै एप्सआव हाबनानै लनखौ एप्लाइ खालामनाय नोंथांमोननो देखायनोसै। दानिया नोंथाङा बेयाव निजा नोंथांनि पार्सनेल पासवर्डखौ क्रियेट खालामनानै लाबानो जाबाय। नैबेयाव टाइप खालामबानो जाबाय आरो नैबेयाव साबमिटआव होबानो जाबाय। दानिया पासवर्डखौ होनाय लोगो लोगोनो नैबेयाव डकुमेन्ट रिक्वायार्ड। नोंथांनो डकुमेन्टआ नैबेयाव आधार कार्डनि गोनांथि जागोन, पान कार्डनि गोनांथि जागोन आरो बेंक एकाउन्टनि गोनांथि जागोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों। दानिया नोंथाङा नैबे स्टाराव क्लिक खालामना होबानो जाबाय बेबायदि। दानिया स्टाराव क्लिक खालामनानै नोंथांनि बेयाव आधार कार्ड, प्लिज आपल'ड आधार कार्ड, नैबेयाव नोंथांनि पिक्सारखौ होनांगोन आधार कार्डनि। प्लिज आपल'ड आधार कार्ड पिक्सार, नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि फार्स्ट
नोंथांनि आधार कार्डनि फ्रन्ट साइडखौ होनांगोन नैबेयाव आरो बेक साइडखौ होनांगोन नोंथाङा बेयाव होबानो जाबाय गिबियावनो आङो बेयाव नैबेयाव क्लिक खालामनानै नोंथांनि गेलारिनिफ्राय डाइरेक्ट नोंथाङा आधार कार्डखौ लानो हागोन बा नोंथाङा डाइरेक्ट फट'खौ साफायनोबो हागोन नैबे केमेरायाव थुनानै दानिया आं बेयाव आधार कार्डनि फट'खौ आपल'ड खालामनोसै नैबेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुदों डाइरेक्ट केमेराजों साफायनो हागोन आरो नोंथाङा फट'खौ साफायखानानै नैबे चइस फट'आव थांनानै नोंथाङा बेयाव गेलारिनिफ्राय लानो हागोन दानिया आङो आधार कार्डखौ बेयाव मोनसे आपल'ड खालामबाय नैबेयाव नुनो मोनदों साक्सेस खिथिबाय आरो दानिया बेक साइडखौबो नोंथांमोना बेयाव आपल'ड खालामनो हागोन बेबायदिनो आं दानिया बे बेक साइडआवबो बेबायदि थुबाय आङो बेखौ डाइरेक्ट गेलारिनिफ्राय लादों नैबे चइस फट'आव थुनानै आङो बेखौ लाबोनोसै दानिया जोंनिया आधार कार्ड आपल'ड खालामनाया जोब्बाय दानिया जोंनिया फ्रन्ट साइड पान कार्डनि बेयाव पान कार्डनि फ्रन्ट साइडनि फट'खौबो नांगोन नोंथाङा बेखौबो दहाय जेखिनि आधार कार्डखौ फट'खौ लाबबाय बेबायदिनो नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनांगोन नैबे स्टाराव नैबेयाव क्लिक खालामना होनांगोन जों बेयाव स्टाराव क्लिक खालामबाय दानिया जों बेयाव नैबे आरो स्टाराव खेबसे क्लिक खालामफिननांगोन बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव नुदों पान कार्ड नोंथाङा नैबे पान कार्डआव क्लिक खालामनांगोन बेबायदि आरो नोंथाङा बेखौ डाइरेक्ट साफायनोबो हागोन केमेराजों बा नोंथाङा नैबे गेलारिनिफ्राय डाइरेक्ट लाबोनोबो हागोन दानिया आं बेयाव नैबे चइस फाइलाव थुनानै बेखौ गेलारिनिफ्राय लाबोनानै नैबेयाव आपल'ड खालामना होदिनि पान कार्डखौबो दानिया नोंथाङा बेयाव पान कार्डखौ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो अट'मेटिक पान कार्डनि नाम्बार नोंथांनि नाम फादार नाम डेट अफ बार्थ आरो नोंथाङा नैबेयाव मेल फिमेल बेखौ सिलेक्ट खालामनो नांगोन आरो नैबे नेक्स्टआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन जों दानिया नेक्स्टआव क्लिक खालामनानै नेक्स्ट प्रसेसखौ जोङो दानिया नायदिनि आं नैबेखौ ब्लार खालामना दोनदों सिकिउरिटिनि थाखाय नोंथाङा बेबायदि बेयाव गासैबो डाटाया श' जागोन जुदि पान कार्डखौ नोंथाङा आपल'ड खालामनानै होयो बेयाव अट'मेटिक डाटाया फैगोन दानिया जोङो नेक्स्टआव थांनानै नायदिनि नेक्स्ट प्रसेसखौ दानिया बेयाव नोंथांनि इनकामनि इनफरमेसन सोंदों नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि जब टाइप नोंथाङा दा मा मावबाय दं नैबेयाव बहायबानो जाबाय जुदि सेल्फ इमप्लयमेन्ट लेबार नोंथाङा जुदि खामानि मावोबा नैबेयाव होबानो जाबाय आरो नोंथांनिया पार्ट टाइम जब मावोबा नैबेयाव होबानो जाबाय आरो बिजनेस मावोबा नैबे सेल्फ इमप्लयमेन्टआव होबानो जाबाय आरो स्टुडेन्ट बा नैबे स्टुडेन्टआव होबानो जाबाय आरो गभर्नमेन्ट इमप्लयार बा नैबेयाव होबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा जेबो मावा साख्रि मावा होनबा नोंथाङा नैबे डोन्ट हेभ ए जब बेयाव क्लिक खालामबानो जाबाय दानिया आं नैबे सेल्फ इमप्लयमेन्टआव क्लिक खालामना होबाय बेबायदि दानिया नोंथांनि बेयाव वर्क इन्डास्ट्रिखौ सोंदों नैबेयाव नोंथाङा माबे सेक्टराव खामानि मावो आं नैबे फुड सार्भिसाव बिदि क्लिक खालामना होबाय आरो नैबे दानिया नोंथाङा जेब्ला नोंथाङा नैबेयाव सेल्फ इमप्लयमेन्टखौ जुदि नोंथाङा जब टाइपआव होयोबा जुदि नोंथाङा बेयाव वर्क इन्डास्ट्रि नोंथाङा बेयाव फुड सार्भिसनि थाखाय होबाय नोंथाङा बे खामानियाव बबे पजिशनाव दं नोंथाङा बेयाव बेबायदि क्लिक खालामनो नांगोन बेयाव बेनि पजिशनाव दङ नोंथाङा बेयाव गावबागावनि नोंथाङा माबे पजिशनाव बे खामानिखौ मावबाय दं नोंथाङा बेयाव होबानो जाबाय आरो बेयाव गैयाबाथाय नोंथाङा नैबे आदार्सआव क्लिक खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि बेयाव मान्थलि इनकामखौ सोंदों मान्थलि इनकामा बेसे नोंथाङा बेयाव बेफोरबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे नेक्स्टआव क्लिक खालामना होबानो जाबाय दानिया नेक्स्टआव क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि इडुकेसननि क्वालिफिकेसन सोंदों नैबेयाव इडुकेसनखौ नोंथाङा बेसेबां फरायदो बेयाव होबानो जाबाय बेबायदि दानिया नोंथांनि बेयाव लेंगुवेज सोंदों नोंथाङा लेंगुवेजखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय नैबे इंलिसखौ बिदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव रिलिजन नोंथांनि रिलिजनखौ सोंदों बेयाव नोंथाङा नैबे हिन्दुजिमखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा जुदि इस्लामबा बे इस्लामाव क्लिक खालामबानो जाबाय बुद्धसिमबा नैबेयाव खालामबानो जाबाय ख्रिस्टानबा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि खालामबानो जाबाय जोबोर इजि बियो आं नैबे हिन्दुजिमाव क्लिक खालामबाय आरो नोंथांनि बेयाव इमेल आइडि होबानो जाबाय नैबेयाव इमेल आइडिखौ होनाया गोनांथार जागोन नोंथांनि मबाइलनि इमेल आइडिखौ होबानो नैबेयाव आरो नैबेयाव साबमिट खालामना होबानो जाबाय दानिया आङो बेयाव बहायनानै नेक्स्ट पेजाव फैबाय नोंथांनि बेयाव फेमिलिनि इनफरमेसनखौ सोंदों जुदि नोंथाङा हाबा जाबायबा नैबे मेरिटआव क्लिक खालामबानो जाबाय आरो सिंगेलबा नैबेयाव सिंगेलाव क्लिक खालामबानो जाबाय दानिया आङो नैबेयाव क्लिक खालामबाय आरो नैबे चाइल्ड बेयाव सोंदों नोंथांनाव गथ' दं नामा बेयाव सोंदों आङो बेयाव जिर'आव क्लिक खालामबाय आरो नैबे नेक्स्टआव क्लिक खालामनानै होबाय नेक्स्टआव क्लिक खालामनानै दानिया जोंनिया कमप्लिट जाबाय बेबायदि दानिया केवाइसिनि थाखाय नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामना होनांगोन आं दानिया बेयाव क्लिक खालामबाय दानिया आधार कार्डनि नाम्बारा बेयाव फैगोन नोंथाङा जिखिनि आधार कार्डखौ दहायो फट' आपल'ड खालामदोंमोन नैबेयाव आधार कार्डआव नोंथाङा नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामना होनांगोन बेबायदि साबमिटआव क्लिक खालामनानै आधार कार्डनि मबाइल नाम्बार नोंथांनि जि आधार कार्डआव मबाइल नाम्बार होनाय दं बेयाव मोनसे अटिपि फैगोन अटिपिखौ नैबे बक्सआव बहायनानै नैबेयाव टार्म्सखौ नैबेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव साबमिट खालामना होनांगोन आं दानिया बेयाव आधार कार्डआव अटिपि फैनायखौ नैबे बक्सआव बहायना होनोसै दानिया आङो बेयाव बहायबाय दानिया नैबे साबमिटआव क्लिक खालामनानै होबाय
दानिया नोंथांनि बेयाव आधार कार्डनि डिटेल्सआ बेबायदि फैबावगोन नोंथाङा नैबे साबमिटआव क्लिक खालामना होबावबानो जाबाय दानिया नोंथांनि आधार कार्डआव बहायनाय एड्रेसा जुदि सेमानो नोंथाङा बेयाव एस खालामबानो जाबाय आरो सेम नङा आलादा एड्रेसाव नोंथाङा थायो अब्ला नो खालामबानो जाबाय आरो दानिया बेयाव एसआव खालामबाय बेबायदि आरो नैबे साबमिटआव क्लिक खालामना होबाय नोंथाङा बेयाव इमारजेन्सि कन्टेक्ट नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन नोंथांनि रिलेशनशिप नोंथाङा बेयाव नोंथांनि फादार मादार नोंथांनि ब्रादार बेबायदि होजागोन आरो नैबेयाव नाम आरो नैबेयाव फन नाम्बार बेबायदि मोननै होबानो जाबाय आरो नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय दानिया आङो इमारजेन्सि नाम्बारखौ बहायबाय दानिया नोंथांनि बेयाव IFSC क'डखौ होबानो जाबाय आरो नैबेयाव बेंक एकाउन्टखौ होबानो जाबाय आरो नैबेयाव खेबसे कनफार्म खालामबावबानो जाबाय नोंथांनि बेंकनि इनफरमेसनखौ नैबेयाव होबानो जाबाय दानिया आं बेयाव बेंकनि इनफरमेसनखौ होनानै नैबेयाव साबमिट खालामना होदोनि दानिया जोङो बेयाव बेंक एकाउन्टखौ एड खालामनानै होनाय लोगो लोगोनो जोंनिया बेयाव ल'ना बेबायदि एप्रुभ जाबाय बेयाव नैबेयाव 1300 बेखिनि ल'ना बेयाव एप्रुभ जादों 14 डेसनि थाखाय नोंथाङा बेयाव नुनो मोनदों जुदि नोंथाङा बे ल'नखौ लानो गोसो अब्ला नोंथाङा नैबे साबमिटआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे ल'नखौ दा लानो हासिगोन नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामबावनांगोन नोंथाङा बेयाव ल'ननि गासैबो डिटेल्सखौ नुदों बेयाव इन्टारेस्ट रेटआ गोबां गोलैयो जुदि नोंथांनो इमारजेन्सि खामानियाव फैसाखौ नांगौ अब्लासो नोंथाङा लाबानो जाबाय नैबे 14 डेसनि थाखाय नोंथाङा मोनखौ मोनगोन आरो नोंथाङा बेखौ सुख'बाथाय ल'ननि लिमिटआ बारायलांबाय थायो दानिया नोंथाङा बे साबमिटआव क्लिक खालामनानै नोंनि मोखांनि डाइरेक्ट मोनसे फट' लागोन बेयाव आरो लगे लगे नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबगोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअ